हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नोंथांमोना जानो हागौ एसेब्लाबो हमदां मोनबाय आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। लोगोफोर, बे भिडिअआनो जादों जौगाखां फिल्म प्रडाक्शन प्रेजेन्टनि गेजेरजों आबुं महर मोननाय एबा दिहुनजानाय आरो बिथां बिमला बसुमतारीनि प्रडिउस खालामनाय, लोगोसेनो आरो बिथां मुंदांखा जौगाफुनाय फावखुंग्रि लीना बसुमतारी आरो सुदेमसना रामचियारी सानैजों जयै फाव खालामनाय मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ। बिथांमोननि बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों बिरै बिरै। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बिथां जौगाफुनाय रोजाबगिरि एलिसा बर', लिरिक्स आरो टिउनखौ होदों मलेन नार्जारी, मिउजिकखौ होदों मुकुन्द राभा। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ कनसेप्ट आरो डाइरेक्सन खालामदों बिथां मलेन नार्जारी, करिय'ग्राफ खालामदों बिथां सुदेमसना आरो लीना बसुमतारी। बे मिउजिक भिडिअनि एमइआव दङ अनजालि लाहारी, डिअपिआव दङ मलेन आरो गोमोथाव। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना जुदि दासिमबो नायाखैब्ला लीना बसुमतारी अफिसियेल इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। नङाब्लाबो बे मिउजिक भिडिअनि लिंकखौ आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनबाय, नोंथांमोना बेनिफ्रायबो नायहैनो हासिगोन। लोगोफोर, बेजों लोगोसे बे मिउजिक भिडिअनि आपडेटखौबो बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। जोमै